मोनसे माने उनफिननाय नाथायबा दिनै नैबे कलेजा जानानै दिनै बरायनाय हाबाफारिजों बेखौहाय ना जोबोद मोजां जोंनि बड'लेण्डनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ दिनै भेरगावआव माने बिथांखौ हांख्रायहरनाय जादोंमोन बिथांखौ जिहेतु गोदानै भेरगाव कलेजखौ प्रग्रेसन खालामनाय बिनि जुनै दिनै बिथांनि अननायाव आरो बिथांनि जिथु राहा लानाय बे राहा लानायजों जोंहा भेरगावआव जोबोद मोजां जे डिमाकुसि कलेज आरो भेरगाव कलेज बे गंनैबो जोंहा गभर्नमेन्ट जाबाय प्रभिन्सियेलाइजेसन जाबाय आरो बिथाङा दिनैहाय बेवहाय फैनायजों लोगोसे आरोबाव 50 लाख रां जोंनि भेरगाव कलेज बिनि थाखाय एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं लाइब्रेरि आरो जोंहा मा होनो गेट बानायनो थाखाय बिथाङा दिनै होबावबाय गतिके बिनि थाखाय आं बिथांखौ भेरगाव कलेजनिल' नङा रायजो राजानि जानानै आं बिथांखौ साबायखर बावदों गोसो गोरबोनिफ्राय दायो जोंनि बिबान फैबाय जे जों बेवहाय माब्रैहाय जोंनि फरायसाफोरनो मोजां मोनसे सोलोंथाइनि आबहावा दानानै होनानै मोजां सोलोंथाइ जों होनो हायो सरकारनिफ्राय दिनै जोंनि एलेकायाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो जोंहा गोबां कलेज दंसै खैराबारि कलेज भेरगाव कलेज टंला कलेज डिमाकुसि कलेज नाथाय दा जोंहा माब्रैहाय बेवहाय गुन गोनां सोलोंथाइ होनानै आरोबाव गोजौआव जोंनि गथ' गथाया सब गासिबो बादायलायनायावनो उथ्रिसार जानो हायो बेनि मोनसे आबहावाखौ जोङो दानांगौ दा बेखिनिनि थाखाय जों नाजानांसिगोन ना बे गासिबो एनरलमेन्टनि थाखाय जादों आं सानो जे देग्लायनि जिथु सोलोंथाइ बोसोर बे सोलोंथाइ बोसोराव जों बयबो नाजानानै बे जिथु क्राइटेरिया जोंहा जेसेबां फरायसा थानांगौ मिनिमाम बेखौ जों फुलफिल खालामगोन आरो बेखौ फुलफिल खालामनो हायोब्लानो जोङो बे पस्टखौ लोगो लोगो मोनजोबगोन क'क्राझार नोगोरनि आरएनबी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।